जेन थेन सफैथारबा दे गारिखौबो गंसेबो मोनमारासै गारि बन्द' मार आरोना दिनै गारि बन्द' थर' दिनै मायबा सन्थाया मायबा सोरबा होदोंमोनलै बन्द' जायखिजाया मोनफैथारबाय दे दा बे डिसपेन्सारियावबा डक्टरबा दंना गैया दा डाक्टारासो बेयाव मोनगोन ना मोना ओरैनोसो सम्बरबाद खालायनाय बायदिसो मोनबायलै आङो बेयाव डाक्टार गैया बायदिसो मोनदों आं सासे डाक्टार नार्स जेबो थाखाया बेयाव न'आवसो ओरैनो डिसपेन्सारि हस्पिटाल बेयाव सासे रावबो सासे स्टाफ थाया डाक्टार थाया थैनांगोनसो बेयाव मानसि लाबोब्ला बेयाव लाबोनो नामोन डाइरेक्ट गारि भारा खालायनानै क'क्राझाराव लांखानांगौमोन खोमा बेयाव डाक्टर मोना होनबा थांनाय डाक्टरा दंना गैया सोंहैनाय चेक खालायहैनाय र' आं थांनि र' डाक्टर दंना गैयाथाय नङाबाथाय सोना जेबो लाब गैया गासिबो मानसि स्टाफ थाखाया बेयाव मानसि लाबोनाय माने बुथारनायसो र' आं जल्दा जल्दि नायना फैनि दंना गैया आदा मेन्टेल दा होनबा डाक्टरखौ मोनाबा मा जागोन होनबा अबाव लांगोन आब'खौ नायनि र' दंबो जानो हानाय मालाबा थायोना गैयाबालाय आदा मा खालायगोन आब'खौ अबाव लांनो दे बेयाव डक्टर गैयाबा आब'आथ' दाबो सिरिखौनो मोनला बेनोथ' जादों र' डक्टर गैयाबा मा खालायनो दा बा दिनैनि समावसो बेबायदि जानो मोनबाय दा गारिफोराबो बन्द'नो माबा मोनसे खालायथारनांगोन थेवबो बेयाव जुदि डाक्टरखौ लोगो मोना खाथियावथ' हस्पिटाल गैखाला क'क्राझारावथ' लांखानांगोन नोंसिनि आब'खौ क'क्राझार बेथ' गोजानथार खोमा गोजान माने लागोन 50 मिनिटसो 50 मिनिट माजों थांबा 50 मिनिट थेला गारिजों नङा थेला गारिजों नङा गारिजों थांबा 40-50 मिनिटसो लायो आरो रनियालाय फैबायना फैयाखैलै फनखौबो हमनो रोंला बे मानसिखौबो फोथायनाय मोना र' आं फैबायना फैयाखैथाय फनखौनो हमला मा जायगाथाय दरसेसे जायगानि मुङाबा मा मानसि सासेबो फैयाखै माथो बायजोआवबो थांनांगौमोन आङो उदै सुदै सालायलांबाय मा गामिबा जायगानि मुङाबा मा मोनथियाबो सोरबा फैनायमोनब्ला सोंगौमोन बिहामजो आबै हाबिलाखौ फन खालायबावनाय ना फन मोनदों ना गैया खालायबाय थादोंमोन आं हमाराखै फनखौनो आया मानो बेबायदि जाखो होनबालाय एथ' गोबाव जाबाय माबा मोनसे खामानि मावबाबोथ' फनखौ नायगौमोन ना बे खोनागौमोन मानो हमाराखैबा आयै बेखौनोथ' सानफ्लांबाय दंमोन आं मायबासो जाबाय ना मायो टेनसनसो जाबाय र' आयै सानफ्लांबाय थादों आं बेखौनो दहायनिफ्रायनो नङाबालाय माथो बेबायदि सानफ्लांगोनथ' माबा जामारगौ फनखौनो हमनो रोंलाबा आरो गावहा हमा राजायाबोथ' हमनो हागौमोन नङा होमबा बेनोथ' आयै अख्राङाबो हमाखै फनखौनो नि गोमाबायसो फनफोरा अबावबा थांनायफोराव अबावबा गोलैलाबायना थाबोबायसो ना मायो फनफोरा गोमाबायसो बायदि मोनदों आं जानो हानाय बेबायदिबो गोमादोंबो जानो हानाय गारबोफ्लांबाय अबावबा सोरबा मोनाखैबो जानो हानाय अबावबा गोलैनायफोर दंलाबाय खोमा रावबो हमाखै जानो हानाय बेबायदिबो दिनै थेवबो खालायबाय थानाय मोननोबो हानाय मा थिक गोमादोंब्लाबो खिजानि सोरबा मोनबा हमोआनो फनखौ दसे थाना खालायबावगोन र' नै दानिसो खालायखांबाय आं खालायबाय था आइ सुखिदार डाक्टर गैया नामालै डाक्टर इमारजेन्सि मानसि बेमार जादों डाक्टर गैयालै मा डाक्टर गैयालै मा नोंसिनालाय सानफ्रोमबो बेबायदिनोलै साला मानो लुगारदोंब्रा बेफोरखौलाय डाक्टरानो थायाबालाय इमारजेन्सियाव पेसेन्टआनो थैलायलाङो माथो नोंसिनियाव सासेबो पेसेन्टआनो मोना डाक्टरखौनो मोना फैबानो डाक्टरानो थाया बेफोरबायदि हस्पिटालनि गोनांथि गैयालै जोंफोरनो सानफ्रोमबो मोनसे खोथायानो डाक्टार गैया नार्स गैया बेनोसै बेफोरबायदि हस्पिटालनि डिसपेन्सारिनि गोनांथि गैयालै मानसिनि जिउखौ बासायनो हायाबा जोंलाय मासि सुखिदार मानसि मोनथियालाय बेफोरखौ नोंसोरनि हस्पिटाला बांग्रिं फैनानै बायना थाबाबो जायो जेबो दरखार गैया बेबायदि हस्पिटालनि साला ओजा मानसिया थैहां मा डाक्टार नार्स गैयालै साला जागारनायसो ओरैनो दरमा लागारदों सालाफोर मा बुंनो गामिनि डिसपेन्सारि ओरैनोसो लुना दोनमारदोंबो नोंनायालाय नोंमारगौबो सासे पेसेन्टआबो डाक्टरखौनो मोनलाङा मा खालायमारदोंथाय सरखाराबो बुजिखौनो मोना र' मानो डाक्टार साक्टार गैयाबा बेयाव मालाबासो ग्राम नुजाफैयो सप्तासेनि गेजेराव खेबसे सानफ्रोमबो आंहासो रायजानांगौ जायो मानसिफोरजों गैयालै डाक्टार गैयानो आं नोंसोरखौ बुंखादोंमोन बेयाव लाबोनाङा ओरैनो समखौ बरबाद खालायनो जागोन होननानै गैया डाक्टार गैयानो मा डाक्टार गैया बिसिना खालि बेल' नामा साला माब्लाबा फैनानै सेफायना गालांगोन र' बे डिसपेन्सारिखौ साला ओरैनो डिसपेन्सारि मुं लागारदों सासेबो पेसेन्ट लाखिनो हाया सासेबो इमारजेन्सियाव पेसेन्ट लाखिनो हाया बेयाव गैया खामानि गैया ओरैनो लुगायना दोनदों सैमा मासे नायनानैबो माबा गैया बेयाव सेमता गैया सैमा मासे जाहोनोबो सैमा मासेनो मुलि जाहोनोबो मुलिखौ मोनबावनाय नङा खोमा बेयावनो आरो डाक्टार मोनबावनो मानसिनि आं सानदों इमारजेन्सियाव सासेबाबो थागोन नामा ओरैनो थांगारबायना समा दा मा जागोन होनबा आब'आ मा खालायगोन दा
बुंखादोंमोन ना बेयाव फैबा ओरैनो सम लस जागोन होननानै बेखौ माबा मोनसे खालामनोबाबो क'क्राझार हस्पिटालाव लांथारनांगोन सिभिलाव नङाबा जानाय नङा बे खाथि खालायाव लांना लाब गैया फार्मासियावबो बेनो लाब गैया दा होमबा आब'आ बेबायदिनो थाबाय थानांसिगोन नामा आब'आ हामला नामा होमबा आब'आ हामला डाक्टरबो गैयाबा दा मा खालायनो गाबनाङा राजा गाबनाङा क'क्राझाराव लांगोन जोंफोरो टेनसन लानाङा मायबा मोनसेबाबो खालायथारगोन जोंफोर क'क्राझार लांथारनांगोन बेखौ 108खौबो फन खालायदोंमोन गैया फनानो नाङा 108आ गैया बेफोर खामानि गैया बेफोर सरकारनि ओरैनो होगारनाय बुस्थुसो बेफोरो नांगौ माब्लाबा मोनखाया टेनसन लानाङा जों दंना जोंनि जायखिजाया सहैथारगोन बे हस्पिटालाव बेबायदि गोबाव खालायबाय थानाया मानसिया प्रब्लेमसो जासिगोन खोमालै थाब सहैथारनांगौमोन हस्पिटालाव बेथ' नंगौ र' दालाय डाक्टारानो गैलाबा दा क'क्राझाराव लाङाबा अबाव मोननो ना फार्मासिफोराव लांनो फार्मासिफोरावबो मा नायनो डाक्टरबा दंना गैया नै आरो ओरैनोबो बन्धनि सान जायखिजाया थौ लामासिम थौथार जायखिजाया ट्राक ट्रेक्टर जेराव मोनो बेयावनो थांसै दे डिसपेन्सारिखौ आङो खामानि गैयै डिसपेन्सारिखौ मानसि बुथारग्रा डिसपेन्सारिसो बियो इमारजेन्सि होननानै लाना फैयो गैया सानसेबो मोना सालाफोरा सेफायना गालांथारगौ आं मालाबा बेखौ लोरदनोनो हाला माथो माब्रै ओंखारनानै बे गुनाखौ आखायाव लानो हानायमोनब्ला बिसोर रावबो मिथिगोन गुनाखौ लानानै आखायाव लाखोमाना थानो हानायमोनबा बिसोर सोरबा फैब्लानो गोनांफोर होनो हागौमोन नङाबा आं थैथारसिगोन हाथारला गांनायजों उखैनायजों हाथारला आङो थैथारसिगोन रावबो गैया बायदि मोनदों आं दौनिफ्रायनो माथो खोनायाखै रावनिबो माथो खोनायाखै माबोरै बेखौ लानो हानाय होनब्ला दाबो सफैला रनियाला एसेबां गोबाव जाबाय बुंखादों आं एड्रेसखौ मोजाङै खोन्थाखादों क'क्राझारनिफ्राय आधा घन्टासो लायो होननानै दाबो सफैलाना बियो इसेबां टाइम नांगौ जायो आरो काराव फैनाय मानसिया साइकेलाव फैनाय बायदि दाबो सफैया मेन्टेल बिदिब्ला मानसि जाना थाबावगोन ना हाबिलाया गारिफोरानो गंसेबो लाखिला माथो प्राइभेट गारिफोराबो औलै गारि गैयाथ' गैयानो गंफा गंनै प्राइभेट गारि फैनायाबो बाफ्रे लेभेलफोरानो बारा बेमारि दङ होनना मिथिनाबो रावबो गारिखौनो लाखियाखै एबार दमसोगोन सौगोनसो आं एबार जाय गारि फैयो बेखौनो लाखिगोन आं जों थाथ'ब्ला बिराद रिस्कि जाबावगोनलै थौ थांबाय थानायानो हामगोन ओइ मोनसे सक गिदिर दङना बेयाव रांपुराव बे रांपुरनिफ्राय गंसेबाबो गारि मोनथारगोन जोंफोर थौ रांपुरसिम बे माबाजों थांसै थेलाजों लांबाय थानोसै बेखौ बिदिनो खालामसै नामा होमबा मेन्देल हाबिलाखौ खेबसे चेक खालायनानै नायनाय दंना गैला मानसियानो थांबायसो नायनाय दंलै दं हां लागासिनो आं दानसो नायदोंमोन थौ होमबालाय थौ नारलायदो नों थेलाखौ थौ रनिखौ फन खालायथारनोसै र' थानो हालां आरो हमगोना हमाबा आंबो दाखालिबावै गाज्रि मोननानै फन हराखै मेसेज रिप्लाइ खालायखै गावबा हमगोना हमा दा हे भगबान फनखौ हमदे रनिया नांदों र' हेलौ रनि मा खालायदों मोजां र' नै आं दाबसे जायगायाव फैदों र' रलाय जुगामि रलाय आं दसे उनाव फन खालायगोन दे र' आं एसे बिजि दङ नंगौ नामा दे नुदों आं फन खालायब्ला अरायबो बेबायदिनो खालाय बियो मायबा बिजि मायबा जि दाहाय खालायगोन बेबायदि होननानै फनखौ दोनो बेबायदि खालायफिनखायाबो बेनिखायनो फन खालायनो बायो आं उफाय गैया गोसोआबो मानिया नालाय वान साइडेड लाभ नालाय उफाय गैया आरो बेसेबा सानो हरा होननानै गोसोआनो मानिया फाफ्थि गोसाबो बेयावबो गैया माथो आयालाय आंलाय माथो बेखिनियावनो बुंनाय बायदि मोनदोंमोन माथो एड्रेसखौ गारिखौबो लाखिबाय बेयावनो बेयाव गैया माथो आयालाय मा जायगाबा बेफोरावबा मानो फैदोंमोन बियो साला खामानि आंहासो नागिर फैनांगौ जादों गाबोन गुवाहाटियाव थांनायनि आंहा बेसे प्रिपेरेसन खालायनो दङ हाबिलाखौ लोगो हमहैनांगौ बेयाव आरो आया अबाव गोमाना दंलै मा जायगाबा जायगानि मुङाबा मामोन मुंखौबो मोजाङैबो खिन्थाहरा दा लामायानो दोंनै दोंथाम अबे मोनसे लामाखै थांनो आं बै जिजेथेजे सिदा थांखानोसै आं नेटवर्कबो मोजाङै मोना खोमा बेयाव थाथासो खोनायो माथोफोरखौनो आंनि बाया बै मोनसे लामाखिं दङ बियो बे सिदा लामाखिं बेखौनो बुंनाय बायदि मोनदोंमोन आं
आंनाबो गोरोन्थि जाफ्लांबाय खोमा फैनाया